खुलुमबाय आंनि मुङा भाइगराज मुसाहारि आङो गसाइगाव MRM मेमोरियल हस्पिटाल एक्सटेंशन ब्रांचनि एकाउन्ट्स डिपार्टमेन्टआव मावग्रा सासे सोद्रोमा आरो जोङो दानो जोंनि हस्पिटालनि बारै जोङो बुंनो थांगोन जोंनि हस्पिटालाव मा फेसिलिटिसफोर दङ एबा मा फाहामथाय होनाय जायो आरो मा खेत्रआव मा खारनाव जोङो बे हस्पिटालखौ खुलिनाय जादों जोङो बुंनो थाङोबा जोंना गामिफ्रावबो गोबां जोंना पेशेन्टफोर थायो गोबां सैसोनानै थायो किन्तु मा खालामो गासैबो पेशेन्टफ्रा माने बांसिन बेंगलाव थाङो बा गोजान जायगायाव थाङो जुदि बेंगलाव जुदि गारि भारा लानानै जुदि थांनांगौ जायोब्ला गंसे गारि भाराखौ लानो थाखाय दिनैनि मार्केटाव जों नायनो हमोबा मिनिमाम 2000 नांगौ जोंनो आलिपुर कचबिहारसिम थांनोब्ला दा जोङो बेखौनो पाब्लिकफोरनि सेफ्टिनि थाखाय पाब्लिकफ्रा जाहाथे खरस एसेयावनो फाहामथायखौ लानो हायो बिनि थाखाय जोङो बे उद्देश्ययै क'क्राझार MRM मेमोरियल हस्पिटालखौ जोंनि मेम सेवलुरि महिलारिया गसाइगावआव एक्सटेंशन ब्रान्च हिसाबै जोङो जों पाब्लिकफोरनि थाखाय खुलिनानै होनाय जादों जे बेयावहाय फेसिलिटिसफ्रा जागोन जों आल्ट्रासनोग्राफि जागोन प्रत्येक सुनिबारावहाय आरो ब्लाड टेस्ट गासैबो रोखोमनि बेयाव खालामजोबनाय जायो आरो रिसेन्टलि जोङो मैयासो एक्सरे मेसिन सोबावबाय मानो होनोबा जों एक्सरे जुदि खालामनोब्ला जोङो बेंगल खारनांगौ जायो एबा क'क्राझारावबो थांनांगौ जायो नाथाय जोंना क'क्राझार थांनांगौ जेसेबांनाखि रां थाङो बेखौ जोङो दोननानैनो बे रांजोंनो जोङो जोंनि गसाइगाव MRM आवहाय खालामफैनो हागोन दा बेखौनो पाब्लिकफोरनि सिगां जों मोनसे मिथिहोनो सानदों आरो जोंनि हस्पिटालावहाय माने क्वालिफाइड डक्टर्सफोर दङ आरो बेफोरो जाहैबाय गासिबो स्पेशलिस्ट डक्टर जेरै जोङो बुंनो थाङोब्ला मेडिसिन स्पेशलिस्ट डक्टर RS ब्रह्म MD आरो बेजों लोगोसे डक्टर दिगन्त बड' जेनेरेल सार्जन आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो डक्टर जिलि बसुमतारी गायनकलजि माने हिन्जावफोरनि समस्या जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ हिन्जावफोरनि थाखाय जोङो सासे फिमेल्स डक्टर जों प्रभाइड खालामनानै होदों आरो नेक्स्टआव दङ जोंहा डक्टर A चौधुरी डक्टर A चौधुरीया जाहैबाय जोंना उन्दैफोरनि थाखाय आरोखि ना चाइल्ड स्पेशलिस्ट माने दा गोबांथार पाब्लिकफ्रानो जोंनाव मिथियै अनेक मानसि दङ अनेक रोखोमनि जेन'बा उन्दैफ्रा जुदि लोमजायोब्ला सोर डाक्टारखौ देखायनांगौ बबे डाक्टारखौ देखायनांगौ माने मोजां लामाजों गाइडेन्स होनो हाया थ' बेनिखायनो उन्दैफोरनि डाक्टार दंखायो चाइल्ड स्पेशलिस्ट आरो गारमा गाज्रि जायोब्ला खोमा गाज्रि जायोब्ला गन्थं गाज्रि जायोब्ला जों सोर डाक्टारनो देखायनांगौ जों ENT डक्टरनो देखायनांगौ थ' मा जोंनाव पार्ट टाइपनि रोखोम टाइपनि स्पेशलिस्ट डक्टरफोर दङ आरो जोंहा स्किन स्पेशलिस्ट दङ डक्टर A धाम कचबिहारनिफ्राय फैयो बियो आरो डक्टर गौतम सरकार कलकातानिफ्राय फैयो बियो आरो बेजों लोगोसे जोंहा दङ मेगननि थाखाय फाहामथाय होनाय जायो आरो बिनि गेजेराव जोंहा डेन्टेल OPD आरो OTबो जायो जोंहा हाथाइ बखनाय एबा हाथाइ सानाय हाथाइनि गासैबो रोखोमनि ट्रिटमेन्टआ बाहाय जाजोबो आरो बियो डेलि मोननो हागोन नोंथांमोना आरो जोंना एक्सरे मेसिनखौ रिसेन्टलि जों मैयानिफ्राय बसायबाय आसा खालामो गासैबो रायजो राजाफ्रा फैनानै जोंनि बे MRM मेमोरियल हस्पिटाल एक्सटेंशन ब्रान्चनि लांगोनायाव फैनानै बे खम बेसेनावनो फाहामथायखौ लाफैनो हागोन होननानै आसा खालामनाय थाबाय